जाय जायगाखौ जोङो बर'फोरानो ट्राइबेलफोरानो दानस्रां दुस्रां खालामनानै मानसि थानो हानाय मोनसे खाबु खालामनानै होबाय। बेबायदि मानसिफोरानो जुदि दिनैनि अक्ट'आव जुदि थानो थाखाय जायगा मोनाब्ला हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटिउब चेनेल राजीव एन्ड भिउस। आं दिनै मोनसे बर' हारिनि अलखद आरो बर' हारिनि दुखुनांथाव जाय बाथ्राखौ खोनायोब्ला नोंथांमोननि बिखायावबो दुखु मोननाय फैगोन, दा नोंथांमोननि बिखायाबो खामगोन। आं बे बाथ्रानि बागै सावरायनो नागिरदों। हयथ' जानो हागौ जों बयबो बर' हारिनि फिसा हिसाबै जों बे निउसखौ जों मोनथिखाबाय जानो हागौ। बे निउसआनो जाहैबाय गुवाहाटीनि गरसकआव थानाय नलपारा होननाय मोनसे बर' हारिनि 45 नखरजों फिसा गामि दानानै बर' हारिया गुवाहाटी सोहोराव रायजो जाबोनाय बे नखरफोरखौ मैया दाख्लै बावैसो फरेस्टनि मानसिफ्रा फैनानै बिथांमोननि नखरफोरखौ आलाय सिलाय खालामनाय, नखरफोरखौ सिफायलाबायनानै होनाय बे जाथायफोरखौ जों नुबोदों। दा बिथांमोननि गामियारि ओनसोलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जायगायाव जेब्लानोखि बिथांमोननि नखरनि बिगोमाफोरा हौवाफोरा हाजिरा मुजिरा खामला मावनानै जाग्रा मानसि आरो बिथांमोना बेयावहायनो 1991 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना रायजो जाबोदों होननानै बुंदों। आरो जाय दिनखालि बिथांमोननि नखरखौ सिफायदों बै खालिहाय बिथांमोननि बिगोमामोना गुबुन जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन आरो बे खामानि मावनाय समावनो फैनानै बिथांमोननि फिसा फिसौ बिसि फिसायफोरखौ आलाय सिलाय खालामनानै बिथांमोननि न'फोरखौ सिफायजोबना गालांदों आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिखाबाय। दा बेफोरबायदि बाथ्राया बेसेबांबा जोंनि गोसोआव दुखु होयो बर' फिसाफोरखौ। जोङो बर' फिसाफोरा गोदोनिफ्रायनो दुखु खस्थ' सहायनानै गुबुन गुबुन मानसिफोरजों गुबुन गुबुन जाथिफोरजों जोंखौ होखारजालाबायनानै जोङो गुबुन गुबुन जायगायाव खारदावलाबायनाय, गुबुन हाग्रा गोदान हाग्रा सिफायनाय बे जाथायफोरा जोंनि गोसोफोराव, जोंनि जारिमिनफोराव जोङो नायब्ला नुयो आरो जोंनि जाथायफोरा बेफोरबायदिनो जाबाय थायो। दा बेफोरबायदिनो दिनैनि तारिखावबो जोंनि बर' हारिखौ अनसायनानै जोंनि बर' हारिनि दाबि दाबा खालामनायाव जोंनो आसाम सोरखारा मोनथाम जोंनो एकर्ड खालामना होबाय, जेरैहाय BSc, BTC आरो थांनाय 2020 मायथाइयावबो जोंनो BTR खालामना होदों। दा BTRनि गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना बुंनाय बायदिब्ला BTR गोरोबथानि गेजेरजोंनो आसाम रायजोआव थानाय मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो खनायाव थानाय बर' फिसाफोरानो गोजोनै थानो मोनसिगोन होननानै जोङो खोनानो मोन्दोंमोन। नाथाय दिनैनि अक्ट'आव जोङो गोजोन थानायखौ जोङो नुनो मोनाखै। दिनै गुवाहाटी बायदि जायगायाव जोंनि बर' फिसाफोरा दखरसे हा लानानै जुदि थानो नागिरब्ला बेफोरबायदि मानसिफोरखौ जोंखौ आलाय सिलाय खालामो, होस्रांना होयो। बिथांमोननि जायगायारि मानसिफोरनि बुंनाय बायदिब्ला बिथांमोनजोंनो लोगोसे थाफानाय गुबुन हारिनि मानसिफोर दङ जायफोरनि न' बांफोरखौ सिफायना होआखै। अनलि 45 नखर जायफोरानोखि बर'ल'मोन बिथांमोननि नखरखौसो सिफायना होदों। दा बिदिब्ला जोंनि बर'फोरनि सायाव बेसेबां अन्याय खालामनाय जादों नोंथांमोना साननानै सानस'नो हायो। दा बुंनो थाङोब्ला बे गुवाहाटी ओनसोला गोदोनिफ्रायनो बे ट्राइबेलफोरनिमोन। नट अनलि बर'फोरनिल' नङा, आं बुंनो थाङाखै जे बर'फोरनिल' होननानै। बे गुवाहाटी ओनसोला गोदोनिफ्रायनो ट्राइबेलफोरनिसोमोन। नाथाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मानसिफोरा फैनानै जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ बा जोंनि बर'फोरखौ लासै लासै बै जायगानिफ्राय होखारनानै गुबुन जायगायाव थांनो गोनां खालामनानै होदों। दा बुंनो थाङोब्ला जों एगजाम्पोल हिसाबै नोंथांमोना नायनो हायो, गणेशगुरियाव गपाल बर' हाइ स्कुल दङ, गणेशगुरियावनो कसारि बस्ति दङ। दा बेफोरबायदि नामफोरालाय बोरै थाखो, बर'फोरनि नामफोरालाय बोरै थाखो? दा जोङो मिथिनाय हिसाबै, जोङो गुवाहाटीयाव थानाय हिसाबै गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोरा ट्राइबेलफोरनिमोन आरो माखासे जायगायानो बर'फोरनिमोन। दा जोङो उलुबारिनि माखासे जायगाफोरखौ जोङो बर' हारिनि फिसाफोरखौ जों बेयाव नुनो मोनो। उलुबारियावनो थानाय खरनिया पाहार, जाय पाहाराव गोदो बर'फोरनि नामखौ सोलायनानै बिथांमोनखौ खरन लाहोनानै गुबुन जाथिनि मानसिफोरा खरन लाहोनानै बिसोरखौ खरनिया खालामदों। नाथाय दिनैनि तारिखावबो NRC आवबो बिथांमोननि हा हुनि नामफोरखौ नुयोब्ला, हा हुआव थानाय टाइटेलफोरखौ नुयोब्ला बिथांमोननि मोनथिनाय बायदिब्ला बिथांमोननि हा हुनि टाइटेलफोरा दासिमबो बर'आनो जाना दङ। अर्थात जोङो बे जायगाया बर'निनोमोन आरो गुवाहाटीनि गुबुन गुबुन ओनसोलफोरा बर'निनोमोन। दा बेफोरबायदि जायगायाव जोंनि दुखिया मानसिफोरा, बर'फोरा थांनानै जुदि हा गैजायै मानसिफोरा थांनानै जुदि हा नांगौ नागिरनो थाङोब्ला जोंखौ होखारनानै आलाय सिलाय खालामो। नाथाय गुबुननिफ्राय सानफा एफा माखासे मानसिफोर फैब्लाबो बिथांमोनखौ जोङो होखारनायखौ नुनो मोना। गुबुना जेसेबां बारिथों, नाथाय ट्राइबेलफोरा बारिनो मोननाय नङा गुवाहाटी जायगायाव। बर'फोराथ' आरो नंखाया। बर'फोरा अनलि BTRनि सिङावल' जोंखौ थांना थानो थाखाय
राहा होदों होननायफोरबायदिसो जों नुनो मोनो। नाथाय गुवाहाटियाव बर'फोरा जुदि बिटिआरनि जुदि एसे गोजान बारोब्लाना जोंनि बर'फोरखौनो हायोब्ला नाख्रेबना दोनगोन, हायोब्ला नाथ्रोदनानै बबेयावबा हावखामाना दोनगोन होननाय बायदिसो बाथ्रा जों नुनो मोनो। दा जाय ओनसोलखौ आसाम जायगाखौ जाय जायगाखौ जोङो बर'फोरानो ट्राइबेलफोरानो दानस्रां दुस्रां खालामनानै मानसि थानो हानाय मोनसे खाबु खालामनानै होबाय, बेफोरबायदि बर' फिसा जायफोरखौ आसामनि गिदिर गिदिर लिडारफ्रा हानि फिसा भुमिपुत्र होननानै बुङो बर'फोरखौ, दा बेफोरबायदि मानसिफोरानो जुदि दिनैनि अक्ट'आव जुदि थानो थाखाय जायगा मोनाब्ला, बेफोरबायदि जाय मानसिफोरखौनो जुदि गुवाहाटियाव जायगा होनो नागिरब्ला, होमब्ला मानिथो बिलाय भुमिपुत्र होननायनि बाथ्रा फैखो बिलाय? दा बाथ्राया जोबोद साननो गोनां। दा आं नैबे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, जोंनि बर' हारियाबो गोजौआव जोङो थांबाय होननानै आं साननो हायो। जिहेतु मोननै मोनथाम जों एकर्ड खालामबाय, गुबुन गुबुन गिदिर गिदिर लिडार मन्त्रि जोंनि आखायाव मोननो हाबाय। दिनैनि अक्ट'आवबो सरकारजों थाफानानै सरकारजों आसामनि सरकारजों खामानि मावनायाव दङ। नाथाय बेफोर समावबो जुदि जोङो बर'फोरनि गांनाय उखैनाय नांगौखौ जोङो सुफुंना लानो हायाब्ला आरो मालाबाबो हानाय नङा होननानै आं सानगोन। ओंखायनो आं सानदों दा जोंनि बिटिआर ओनसोलाव बा जोंनि आसामाव मोननै मोनथामसो जोंफोरनि बर'फोरनि गेजेरावनो पार्टिफोर दङ, जाय पार्टिफोरा गावजों गाव बुंलायलायनानै गावजों गाव सासेया सासेखौ दाय होलायलायनानैनो जोङो समफोरखौ बारलांबाय थायो। नाथाय जोङो खौसे जानानै जुदि खौसेनो जुदि मोनफ्रोमबो खामानिफोरखौ बर'फोरनि नांनाय जिनिसफोरखौ जोङो सुफुंनो जुदि सानोब्ला जोङो हयथ' जोङो जोंनि नांगौफोरखौ सुफुंना लानो हागोन। नाथाय जोङो दिनैनि अक्ट'आव मा नुयो, गावजों गाव नांलायनानै गावनि लिडारशिपखौ डेभेलप खालामनायल'सो जोङो बेफोरबायदि बाथ्राखौसो जों नुयो। जोङो पाब्लिक गामियाव थाग्रा मानसिफ्रा, सरासनस्रा सुबुंफ्रा लिडारफोरनि बाथ्राखौ फल' खालामो। लिडारफ्रानो गावजों गाव नांज्लायनानै गावसोरनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेरावनो एना एनि जुदा जुदा खालामनाय बे जाथायफोरखौसो नुयो। नाथाय दिनैनि नैफोरबायदि थासारियाव, बेफोरबायदि होखारजालायनाय थासारियाव, बेफोरबायदि न' बां सिफाय जानाय बेबायदि थासारियाव जुदि जों बर'फ्रा खौसे जानानै बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो ओंखारबोआब्ला, बिथां बर' फिसाफोरा बा जोंनि गावनि थैनिनो बर' फिसाफोरा दिनै आलाय सिलाय जागोन, आं बेखौ सानदों। ओंखायनो जोङो बर' फिसा हिसाबै, बर' लिडार हिसाबै, बर'नि सान्थौगिरि नोंथांमोनखौनो जोङो फल' खालामो हिसाबै नोंथांमोना दायथ' लानांगोन, जाहाथे बिथांमोना बर' जिहेतु आसामनि भुमिपुत्र हिसाबै बिथांमोनखौ बे जायगायाव नङाब्लाबो गुबुन मोनसे जायगायाव, जायफोरानोखि हा गैजायनि थाखायसो बिथांमोना हाजिरा मुजिरा खामला मावनानै गुवाहाटियाव थाहैदों, बिथांमोननि थाखाय जाहाथे थानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो, आं बेनि थाखायनो गुरै खावलायहरबाय। लोगोसे बर' हारिनि जै, आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।